खुलुमबाय दिनैनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ'आव आं मलेन बसुमतारी दिनैनि मोनाबिलिनि गाहाय रादाबफोराव दं। दिमा हासावआव हा गिसि खानानै साथाम सुबुंनि जिउ खहा। लामदिं बदरपुर ओनसोलाव हा गिसि खानायजों रेल लाइनआव गोब्राब खहा, गासैबो रेल सिबिथायखौ दोनथ'बाय। क'क्राझार नवोदय बिद्यालयाव रेगिं, सासे फरायसा जखम। मन्त्रि सन्जय किसानखौ आलफाया निमाहा होबाय। 14 खेब चेम्पियन टीमखौ फेजेननानै भारतआ थमास काप देरहादों। कार्बिलांफि हाइड्र' पावार प्रजेक्टनि गेटखौ खेवनानै होनायनि उनाव हजायाव गिलुबालु दैबाना। सिमेन्सापरि कृषि बिगियान केन्द्रआव आसाम एग्रि इउनिभार्सिटिनि भिसि डक्टर बिदुत चन्दन देकाया नायदिंफैदों। दानिया फैदों आबुं रादाबाव। दिमा हासावआव गिख्रंथाव हा गिसि खानाय जाथायाव साथाम सुबुंनि जिउ खहा। मिथिनो हानाय बादिब्ला थांनाय साननैसोनिफ्रायनो जे अखा हाबाय थानायनि थाखाय दिमा हासावनि 50निबो बांसिन गामियाव हा गिसि खानाय जाथाया जायो। बे गिख्रंथाव हा गिसि खानाय जाथायाव सासे आइजोखौ लाफानानै साथाम सुबुङा जिउ गोमायो। बबेखानि हा गिसि खानायनि जुनै दिमा हासावनि माखासे ओनसोलाव लामा सामा बायफ्लंनाय, थांलाय फैलाय हान्था मेलाया बन्द जानायजों लोगोसे फालांगियारि फसंथानफोरा खहा जादों होननानै खौरां मोनदों। गुबुन फारसे जे अखा हाबाय थानायनि जुनै रायजोनि गंद' जिल्लायाव गोब्राब दैबाना लोमसावदों। रिपर्ट बादिब्ला काछार, धेमाजि, हजाय, कार्बि आंलं, नगाव आरो कामरुप मेट्र' जिल्लाफोराव दैबाना लोमसावनानै सरासनस्रा थागिरि रायजो राजाफोरा हाला-हाफाय जानांदों। बबेखानि दैबानाजों मोनद' जिल्लायाव 25,000सो सुबुंफोरा जालाखार जानो गोनां जादों होननानैबो मिथिनो हादों। आसामजों लोगोसेनो सा-सानजा ओनसोलाव जे अखा हाबाय थानायनि थाखाय एनएफ रेलवेआ माखासे रेलनि सिबिथायखौ दोनथ'बाय। एनएफ रेलवेनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला जे अखा हानायनि जुनै लामदिंनिफ्राय बदरपुर ओनसोलाव हा गिसि खानानै गुबुन मोन 26 जायगायाव रेल लाइनआ गोब्राब खहा जादों। जाउनाव बै ओनसोलाव एनएफ रेलवेआ गासैबो रेल सिबिथायफोरखौ दोनथ'नो गोनां जादों। रिपर्ट बादिब्ला रेल लाइन खहा जानाय ओनसोलाव गंनै रेलगारिया थाबथानानै दं। गुवाहाटी सिलचर पेसेन्जार आरो सिलचर गुवाहाटी पेसेन्जार बे गंनै रेलगारिया डिटक'सेरा आरो निउ हाफ्लं स्टेशनाव नांथाना दं। मख'नो गोनांदि गंनै दावबायारि रेलाव थाबथानानै थानाय दावबायारिफोरखौ बोखांनाय अपारेसनखौ अख्रां रौनियानि मददाव एनएफ रेलवेआ जागायबाय। निउ हाफ्लंआव थाबथाना थानाय दावबायारिफोरनि थाखाय गंसे जर'खा रेल आरो गंब्रै बासनि लाहार-फाहार खालामदों। बबेखानि लामदिं बदरपुर ओनसोलाव हा गिसिखाना रेल लाइनआव गोब्राब खहा जानायनि थाखाय एनएफ रेलवेनि गं 17 रेल सिबिथायफोरखौ केन्सेल खालामबाय। बेजों लोगोसेनो माखासे रेल सिबिथायफोरखौनो केन्सेल खालामनो गोनां जागोना रोखा होननानै एनएफ रेलवेनि सुलुङाव फोरमायदों। चिरां जिल्लानि रनसायधामआव थानाय क'क्राझार नवोदय बिद्यालयाव रेगिं, सेनियर फरायसानि गाग्लोबनायाव सासे फरायसाया गोब्राब जोखोम। मिथिनो हानाय बादिब्ला क'क्राझार नवोदय बिद्यालयनि सानै सेनियर फरायसाया लोगो नांनानै एचएस नैथि बोसोरनि सासे फरायसाखौ गाज्रि बुग्लिदों। बुग्लिजानाय फरायसाखौ बङाइगाव बरफुथारनि महम्मद इमानुल हुसैन होननानै सिनायथिदों। रिपर्ट बादिब्ला बे जाथाया थांनाय 11 मे खालि हराव जादों। रमजान दानाव सेरि जानो हेंथा होनायनि उनावबो रजा फालिनायनि थाखाय सानै फरायसा गाग्लोबदों होनना फरायसाया अजद होदों आरो फरायसाया ईदनि उनाव फरायसालिनिफ्राय न'आव फैफिननायनि उनावनो बे जाथाया सोराङाव फैदों। फरायसाया अजद होनाय बादिब्ला हराव गावनि खथानिफ्राय हस्टेलनि गुबुन खथायाव लांना बुग्लिहैयो। बबेखानि फरायसानि देहायाव बुग्लिनायनि रोखा सिनबो दं होननानै मिथिनो हादों। मन्त्रि सन्जय किसानआ गावनि गोरोन्थिखौ सिमान लाना आलफा उदांनाव निमाहा बिबाय। 24 घन्टानि गेजेरावनो निमाहा बिबाय हिमन्त सोरखारनि मन्त्रि सन्जय किसानआ। मख'नो गोनांदि मन्त्रि सन्जय किसानआ आलफा उदांनि गाहाय परेश बरुवाखौ थगायसुला होनना बुंनायनि सायाव आलफा उदांआ गोख्रों हुमखि होनानै 24 घन्टानि गेजेरावनो उदां निमाहा बिनो बिथोन होदोंमोन। मख'नो गोनांदि मन्त्रि सन्जय किसानआ गावनि बुंनायनि सायाव निमाहा बियाब्ला गोख्रों जेंनाजों मोगा-मोगि जानांगोन आरो मोनसेबो मेल मिटिंआव बाहागो लाहोनाय नङा होननानै आलफाया गोख्रों हुमखि होदोंमोन। जाउनाव मन्त्रि सन्जय किसानआ 24 घन्टानि गेजेरावनो दिनै उदाङै आलफानाव निमाहा बियो। बबेखानि निमाहा बिनायनि उनावनो आलफा उदांआ सन्जय किसानखौ निमाहा होयो आरो बिनि सायाव होबथानाय गासैखौबो बोखांना लाफिनबाय होननानै गांसे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों आलफाया फोसावदों।
ओरैहाय बे जाथायनि उनाव मन्त्रि सन्जय किसानखौ आलफाया निमाहा होबायब्लाबो आदसाया गोजोननाय मोनासै। बेबायदि जाथायनि थाखायनो रायजो राजाया खुद्रियो आरो गाज्रि जेंना लाबोयो। रायजोफोरा सोरखार आरो पुलिसनि खोथा मानिना सोलिनो ना उदखारनि आफादनि बादि सोलिनो रायजोफोरनि गोसोआव सोंथि सिखाङो होननानै आदसानि मिरु आफादनि आफादगिरि धीराज गवालाया बुंदों। भारतआ बेडमिन्टन मुलुगाव जारिमिन सोरजिबाय। 14 खेब चेम्पियन टीमखौ फेजेननानै भारतआ जारिमिन सोरजिदों। थमास काप बेडमिन्टनाव भारतआ 14 खेब चेम्पियन टीम इन्डोनेसियाखौ फेजेननानै गिबि खेबनि थाखाय थमास काप देरहादों एबा चेम्पियन जादों। मख'नो गोनांदि भारतआ 14 खेब चेम्पियन इन्डोनेसिया टीमखौ फेजेननानै गिबि खेबनि थाखाय थमास काप बेडमिन्टनाव जारिमिन सोरजिनो हादों। दिनैनि फाइनेल गेलेनायाव भारतआ इन्डोनेसियाखौ 3-0 आव फेजेननो हायो। रिपर्ट बादिब्ला थमास काप देरहानानै भारतआ 1 कौटि प्राइज मानिजों लोगोसे गंसे काप मोननो हादों। गिबि खेब थमास काप देरहानो हानाय भारतारि टीमनि गेलेगिरिफोरा जादों किदाम्बी श्रीकांत, लक्ष्य सेन, चिराग शेट्टी, सात्विक सिराज, रंकी रेड्डी। रायजोआव गोबां अखा हानायनि जाहोनाव आथिखालाव दैबानानि गोहोमा जेरावबो गोग्लैदों। कार्बि आंलंनि कार्बि लांपि हाइड्र' पावार प्रजेक्टनि बान्दो गेटखौ खेवनानै होनायनि उनाव हजाइ जिल्लायाव जोबोर गाज्रि गोहोम गोग्लैदों। जाहोनाव कपिली दैमाया राजा लामायाव लोमसावनानै थांनाय फैनायनि थाखाय रायजो राजाया जोबोर उसुबिदायाव गोग्लैदों। बेनि अनगायैबो नगाव जिल्लानि कामरुपावबो दैबानानि गाज्रि ओजोंहाय अदालगुरि जिल्लानि हरिसिंगा ब्लक आरो भेरगाव महकुमानि गोबां गामिजों लोगोसे जाबांगा फोथार गामिनि गं 10 नखरनि रायजो राजाया दैबानाजों न' लोमजानानै हालाय हाफाय जानांनायनि खौरां मोननाय जादों। धेमाजि जिल्लानि सिमेन्टसापरियाव थानाय कृषि बिगियान केन्द्रआव आसाम एग्रिकालचार इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर डक्टर बिद्युत चन्दन बिखाया दावबायफैयो। धेमाजि जिल्ला कृषि बिगियान केन्द्रखौ आबुं महर होनो लोगोसेनो दैबानाजों नाख्रेबजानाय धेमाजि जिल्लाखौ आबाद बिथिङाव जौगाखांहोनो सावरायलायो धेमाजि कृषि बिगियान केन्द्रनि मावख'गिरिफोरजों। बे सावरायलायनायाव बाहागो लादोंमोन 14 नं लखिमपुर समष्टिनि एमपि प्रदान बरुवा, 114 नं जनाय समष्टिनि एमएलए भुपन फेगु, धेमाजि जिल्ला केभिकेनि हेड सेनियर साइन्टिस्ट डक्टर गुन्जन गगৈ, साइन्टिस्ट डक्टर बिनिता कुंवर, डक्टर मनोरंजन गगৈ, सुस्मिता गगৈ, अभिलाषा कौशिक, डक्टर असित शइकिया बिथांमोना। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।